खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै आङो नैबे सानै फरायसाखौ आरोना आङो बागुरुम्बा दामहोनानै नायनो नागिरदों दा माबायदि जायो नायनोसै हायो ना हाया माने फार्स्ट टाइम गोदानथार हिसाबै माने एसे माने बारा जाजोबाखै आरोना अब्लाबो माबायदि हायो नायनो आरोना बिथांमोना दामनो हादों ना हाया दा रेडि जाबानो जाबाय दे मोजाङै दाम दे दामनो हागोन ना बायदि कनफिडेन्स दंना गैया हागोन बायदि मोनदों दा ना थिग दङ एसे मोजाङै दामना दिन्थिदो ना आंजों लोगोसे जा लोगोफोरबो दङ बिथांमोनाबो नायलांगोन दे मिथिबाय मोजां दामनानै होबानो जाबाय अब्ला लोगोफोर नायलांसै जोङो बिथांमोना माबायदि दामो दे जासिन दे आयु इमान खरा दामो आरो गावस्रा हागवा जालायदों एसे खरायाथ' दामनांगौ होमबाबो माने मोजां मिलायनो हाथ'वाखै बिराद बोलो नांदों ना मैया दाख्लै माथो इमान मोजां दामदोंमोन हादोंमोनब्रा दिनै मा जाखो भिडिअ खालामनायखाय गिबाय दां गावस्रा हा गिनाय मोनदों ना मोना मोनाखै होमबा मानो हायाखै मोजाङै नोंलाय गिदो गियाखैना गियाखैलायनो दे जाथ'गोन जोङो बेखिनिखौनो दोनथ'नोसै बेयावनो